खुलुमबाय स्टुडिअ दं आं राकेश रामसियारि बे समाव बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर' हाग्रामा महिलारिखौ अपेन चेलेन्ज खालामदों बिथां बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर' अपेन चेलेन्ज खालामदों हाग्रामा महिलारिखौ मोनसे जायगायाव जिरायनानै डिबेट खालामलायनो बाथ्रा दान्थेलायनो थाखाय हांख्रायदों बिथां बिटिसिनि बारग'थिम हाग्रामा महिलारिखौ बिथाङा थांनाय बोसोराव 17 बोसोराव बिथाङा मा खामानि मावखौ आरो दानि आथिखालनि बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर' थामहिनबा बिथाङा आथिखालाव मा खामानि मावखौ बेखौ लानानै जुदि गोसो जायोब्ला हाग्रामा महिलारिया फैनानै आंजों बे समाव डिबेट खालामफै होनानै अपेन चेलेन्ज खालामदों बिथां बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर' बे समाव हाग्रामा महिलारिखौ हांख्रायदों हाग्रामा महिलारिखौ बे समाव बिथांमोना मा खामानि मावनाय आरो आथिखालनि सरकारा मा मावदों बे आयदाखौ लानानै बे समाव लेंहरदों बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर'आ हाग्रामा महिलारिखौ तेखेते 35 लाख जनसाधारणলৈ किबा এটা কথা কক আৰু মোৰ লগত তেখেতে যদি ডিবেট কৰিবলৈ আহে কথা পাতিবলৈ মই সাজু আছো 17 বছৰত কি কাম কৰিলে আমি 5 বছৰত কি কাম কৰিলো फैनानै डिबेट खालामनो थाखाय बाथ्रा दान्थेलाय फैनो थाखाय हांख्रायदों बिथां बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर' बिथाङा बुंथिदों जे बे समाव थांनाय गोलाव सम बे समाव हाग्रामा महिलारिया बे समाव सरकार बायगोन होनानै गोबां खेब बाथ्रा बुंबाय थादों गोबां बाथ्रा बुंदों जे बे समाव बिथाङा सप्तासे उनावनो सरकार बायगोन बेनि उनाव नाथाय सरकार बायाखै बिटिआर खुंथायाव दिनै 4 बोसोर आबुं जाबाय दिनैसिमबो बायाखै नाथाय बे समाव हाग्रामा महिलारिया बै समाव बुंबाय दंमोन जे सरकारा बायसिगोन साननैसो उनाव बायगोन बुंबाय थायोमोन सप्ता बाथ्रा बुङोमोन नाथाय बे समाव बिटिआर सरकारा बायाखै होनानै बाथ्रा बुंदों बिथां बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर' बिथाङा आरो बेनि अनगायैबो बिथाङा बुंथिबावदों जे बे समाव हाग्रामा महिलारिया बुंनाय बाथ्रा नोंथांमोना मिथिगौ दे थांनाय समाव बिथाङा बुंथिदोंमोन जे बे समाव बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर'नि थाखाय जे शहीद दिवस थामहिनबा बे समाव मुंख्लं सान फालिनो थाखाय बिथां हाग्रामा महिलारिया थियारिमोन आरो बे बाथ्राखौ बुंथिदों बिथां बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर' फिननाय होदों बिथां बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर' बिथाङा फिननाय होदों जे बे समाव बिथाङा जुदि आंखौ शहीद दिवस जुदि फालियोब्ला आं बेवहाय बुंनो गोनां गैया आरो बे समाव बिथांखौ आं खुलुमगोन होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर' बिथाङा आरो बेनि अनगायैबो बिथाङा बुंथिबावदों जे बे समाव जाय खामानिखौ मावनो हायो बेखौसो बाथ्रा बुंथिदों बिथां बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर' आरो जायखौ हजम खालामनो हायो बेखौसो जा आरो जाय गोरा बा अन्थाइखौ नों जुदि अरना लायोब्ला अरनो हानाय नङा होननानै बाथ्रा बुंथिदों তেতিয়াও তেখেতে মোৰ শহীদ দিৱসে সদায় পালিছিলে আৰু যেতিয়া ইলেকশ্যন খেলিছিল তেতিয়াও কি কাণ্ড হৈ গৈছে আপোনালোকে গম পাইছে আৰু চৰকাৰ গঠন কৰাৰ পৰা প্ৰত্যেক সপ্তাহত প্ৰত্যেক মাহত তেখেতে আমাৰ চৰকাৰটো ভাঙিবলৈ আহে 4 বছৰটো হৈ গ'ল গতিকে তেখেতে আমাৰ চৰকাৰখন ভাঙিব নোৱাৰিলে গতিকে মানুহ সেই বস্তুটোহে খাব লাগে যিটো হজম কৰিব পাৰে হিটোহে কামৰিব লাগে যিটো কামৰিব পাৰে কবাত আপুনি সবকে কামৰিম বুলি দাঁত আছে যদি কিলত কামৰি দিলে দাঁত ভাঙি যাব তো এই কারণে আজি এই কথাবিলাক তেখেতে বহুত কথা কয় আপোনালোকে সবচেয়ে বেছি গম পায় টিআরনিफ्राय प्रमद बर' हाताव बिटिसि बासाव होनानै बाथ्रा बुंदोंमोन आरो बे बाथ्राखौ लानानै गोख्रों फिनजाथाय होदों बिथां प्रमद बर' बिथाङा बुंथिदों जे आंखौ बे समाव होखारनो हागोन बा थामिनबा हाताव खालामनो हागोन नाथाय बिथांनि थांखिया मा गोख्रों सोंथि खालामदों बिथां बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर' बिथाङा मा मावनो नागिरदों 35 लाख सुबुंनि थाखाय बिथाङा मा मावगोन बिथांनि थांखिया मा रायजो राजाफोरनाव फोरमायहोनानै बाथ्रा बुंथिदों बिथां बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर' बिथाङा बुंथिदों जे बे समाव जोंनि खामानिया 35 लाख सुबुंफोरनि थाखाय होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर' आरो बिथाङा अपेन चेलेन्ज खालामदों बिथां हाग्रामा महिलारिखौ थांनाय 17 बोसोराव बिथाङा मा मावदों बे मावनायखौ बिथाङा बे समाव फैनानै आंजों डिबेट खालामफैनानै बाथ्रा बुंथिदों आंजों बे समाव बाथ्रा दान्थेलायफैनानै बाथ्रा बुंथिदों बिथां बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर' अपेन चेलेन्ज खालामदों बिथां हाग्रामा महिलारिखौ आरो बे समाव सोंथि जाखां जे हाग्रामा महिलारिया प्रमद बर' होनाय जे चेलेन्जखौ
बिथाङा एक्सेप्ट खालामनो हागोन ना हाया बे मोनसे गिदिर सोंथि आरो फैबाय थानाय समाव जों मिन्थिगोन जे हाग्रामा महिलारिया प्रमद बर'आ लेंहरनाय थामहिनबा मोनसे टेबोलाव दान्थे बिदान्थेयाव बाहागो लागोन ना लाया बे मोनसे गिदिर सोंथि जानानै थाबाय हाग्रामा महिलारिये शहीद दिवस पालन करिब हिटुतो ভাল কথা मोर कारणे इटो आशीर्वाद हब किन्तु मैं जिता छात्र संगठनत आसिल तेতিয়াও तेखेते मोर शहीद दिवसे सदाय पालिছিলে आरो जिते इलेक्शन खेलिছিলো तेতিয়াও কি কাণ্ড হৈ গৈছে আপোনালোকে গম পাইছে আৰু सरकार गठन কৰাৰ পৰা প্ৰত্যেক সপ্তাহত প্ৰত্যেক মাহত তেখেতে আমাৰ सरकारটো ভাঙিবলৈ আহে 4 বছৰটো হৈ গল গতিকে তেখেতে আমাৰ सरकारখন ভাঙিব নোৱাৰিলে গতিকে মানুহ সেই বস্তুটোহে খাব লাগে যেটো হজম কৰিব পাৰে হিটোহে কামৰিব লাগে যেটো কামৰিব পাৰে কবাত আপুনি সবক কামৰিম বুলি দাঁত আছে যদি খিলত কামৰি দিলে দাঁত ভাঙি যাব তো এই কাৰণে আজি এই কথাবিলাক তেখেতে বহুত কথা কয় আপোনালোকে সবচে বেছি গম পায় কাৰণ আপোনালোকৰ কেমেৰাতে তেখেতে কয় কিন্তু আজিৰ তাৰিখত মই ভাবো যে নতুন বছৰত মই কোনো বেয়া কথা ক'ব নিবিচাৰো তেখেতৰ প্ৰতি মই নতুন বছৰক শুভেচ্ছা জনাইছো কিন্তু তেখেত সকলৰ নিচিনা যদি ৰাজনীতিবিদ থাকে তেতিয়া আমাৰ সমাজখন আগুৱাই যোৱাতকৈ পিছহে যাব তেনেকা মোৰ অনুভৱ হয় কাৰণ তেখেত সকলৰ তেখেতে এইকেদিন কৈয়ে আছে যে প্ৰমোদ বড়া হাটাও বিটিসি বাঁচাও মই কৈছো তেখেতক যে তেখেতে মোক হাটাব বিচাৰিছে তাৰ মোৰ ক'ব লগা নাই মই ধন্যবাদ জনাইছো কিন্তু মোৰ লক্ষ্যটো তেখেত নহয় মোৰ লক্ষ্যটো হ'ল 35 লাখ জনসাধাৰণ তেখেতে 35 লাখ জনসাধাৰণলৈ কিবা এটা কথা কক আৰু মোৰ লগত তেখেতে যদি ডিবেট কৰিবলৈ আহে কথা পাতিবলৈ মই সাজু আছো 17 বছৰত কি কাম কৰিলে আমি 5 বছৰত কি কাম কৰিলো এতিয়া আমি মাৰ্চৰ কাৰণে তৈয়াৰ কৰি আছো যোৱা 30 তাৰিখত সব জনগোষ্ঠীৰে আমি ভিজন ডকুমেন্ট ৰিলিজ কৰিছো অহা মাৰ্চ মাহত আমাৰ চৰকাৰখনে অনাগত দিনত আহা 50 বছৰত বিটিআৰ অঞ্চলৰ ৰাইজে কেনেকৈ আগুৱাই যাব আৰু অহা 5 বছৰত নেক্সট চৰকাৰত কি কাম কৰিব ইয়াৰ গুটি ভিজনটো আমি মাৰ্চ মাহত ৰাইজৰ ওপৰত দাঙি ধৰিম আৰু একে সময়তে আমি আপোনালোকক হিটোও দেখাম যে 2003 চনত চুক্তি কৰি 2007 চনলৈকে 5 বছৰত তেখেত সকলে কি কৰিছিলে আৰু আমি 2020ত চৰকাৰ আনি এক বছৰ কৰোনা যোৱাৰ পিছত 3 বছৰ কাম কৰি আমান কিমান কাম কৰিছো ইয়াৰ এটা কম্পাৰেটিভ এটা ষ্টেটমেন্ট আপোনালোকক দিম আৰু এটা ষ্টেটমেন্ট আপোনালোকক দিম যে তেখেতৰ 17 বছৰ আৰু আমাৰ 5 বছৰ তেতিয়া আপোনালোকে এখন পুথি পাব হিটো তেতিয়া আপোনালোকে গম পাব